하이래 आंनि द' फिसा आङो नोंखौ मोनला आङो माथो बावलांनो सानबाबो दाहालागि बावलांनो हाला आङो आंनि द' फिसाखौ दे जाबाय जालांबाय दे सानला आङो सानला सानबाबो खर' माथायावनो फैबाय थायोलै सानालासिनो थानोनो हाया आङो आरो सानसेबो बिदि फैसा गोमाफेराखैमोन आंहा बाराबा डाकेट लगायना होगोनलै रखरा बिबारिमोननि न'आव बिसोरनो खावमारदों आंनि फैसाखौ मोस्रोमदो थिल्लुजों बिसोरखौ गारा डाकेट गुन्दा लगायना होगोन आं बिसोरखौ आयुहाय रखर मा सानलाबायदो बेफोरखौ हामाब्रा हामा मोना बेफोरखौ दा साननो मोनथ'आ मोनथिबायना रागा जोगोलै मोनथिगौना नोङो एसेबां 10,000 मानि फैसा खावना लांदों बिसोरो थेवब्लाबो बिदि गुन्दा डाकेट लगायना होद्रायनाङाहाय बे 10,000 फैसानि थाखाय जालांबाय आरो बेखौनो सानबाय थायो नामा आरो दा नोङो मोना मोनथिगौना नों मोनथिगोन माथो आं दा प्रेगनेन्ट होननानै बिदि प्रेगनेन्ट जाबा बिमा बिफाया माथो गाज्रि खामानि मावनो मोनानो नोंलाय मोनथिगौना मोनथियाहाय बेफोरखौ फोथायालै आङो नोङो बिदि फोथाया होनबानो जागोन नामा बेफोरबायदि पापनि खामानि मावनो मोना दे आं बुंना दोनखाबाय बाबा नोंनि पापफोरा आंनि फिसानियावसो नांगोन रागा जोंदों आं मोनथिबायना बहुद रागा जोंदों आङो पापिफोरा बिदि आंनि फैसाखौ मानो लांनांगौ देनाय खिजानिबा बिसोरो लाङाखैबोथ' जानो हागौना नों गावनो अबावबा दोनना लादों खोना नङाबा नोंनि पकेटनिफ्राय अबावबा गबोदों खोना आंनि पकेटनिफ्रायलाय मानो गलाबायनोसै बिसोरखौनो फोथायबाय नोङो बिसोरखौनो मोस्रोममोनखौ बिसोरो सिखावखा आगोलनिफ्रायनो सिखावबाबोथ' नोंनिखौ खावाखैबोथ' जानो हागौना नोंथ' गावनि मेगनजों नुवाखैना नुवाखै नुनाया थेवब्लाबो आं मोनथिगौ बिसोरनो खावमारदों बादो बेफोरखौनो सानबाय थानाङा जालांबाय आरोलै 10,000 फैसाखौनोसो माखोबा नोंलाय माथो मास मोनसेयावनो 40,000 50,000 मोनखायो 10,000ल'सो गोमादों बेखौनो फाग्ला रखम जादों मानसियानो थां ओंखाम खुरना दोनदों आं टेबोलाव जाहै थां नोंनि फैसाखौ आंसो खावदों मोनथिबायना मा रखम मानसि बेबो सासे गावनि बिदानि फिसाला फिसाजोखौनो दाय हमबाय थाबायहाय बालनि अबावबा गुन्दाफोर लागायना होमारगोनहाय बे फाग्लाया एसेबां बिदि खालायद्रायनो होनो हाया र' बिदि खालायद्रायनो होआ आङो एसेबां गाज्रि खामानि फाप नांगोन अबावबा फाप आरो अबावबा फापा आंनि गथ'नियावसो नांजोबगोन बेथो रांखावरिया एसेबांबो गाज्रि नङा दे रांखावरिया सिखाव जानो हागौ थेवब्लाबो एसेबांबो बिदि गुन्दा लागायना होलायनाय बिदि दंद्राया र' बालनि सेंग्राजों रिसु गोदै रायज्लायलायनोसै मा खालायदों नोङो टिनटन ओह बिबारि नै दङ आं ओरैनो जिरायनानै नोंलाय आंबो जिरायनानै दङ दा नोंजों रायज्लायबाय दं आंबो जिरायनानै दं ओंखाम जाबायना जाया आङो जाबाय जोंहानि ओंख्रिया साम'जों सबायमोन नोंसालाय बा मालाय नोंसासो आङो जाथ'वाखैयानो र' ओंखाम जा ओंखामफोरखौ टाइम बाय टाइम जानांगौ होनबासो सेहेदा मोजां थागोन र' ओमफ्राय नोंनिया मुङा टिनटनानो माना ना बेलेग मुं दंबावो आंनिया रियेल मुङा नेरसोन नेरसोनसो आयौ मोजांथार माथो अब्लालाय आं नोंखौ नेरसोनानो बुंसिगोन दे नोंनि गोसो ओमफ्राय नोङो आं फन खालामनायखौ गाज्रि मोनदों नामा मोनाखै दे मानो गाज्रि मोनलाबायनो बाला बुकुमोन फैदों माथो
दे अब्लालाय नेरसोन दोनथ'नोसै माने आं एसे ना सायनो दङ अ सेन सादोंबा नोंसा? औ सादों दे अब्लालाय उनाव रायज्लायगोन दे दे बालि बे गुन्दाफोराबो दासो फैनो मोनदों आरो इसेबां मोजाङै रायज्लायफुनाय टाइमाव मालै लाफाथि आगै मा खालायदों? हा नोंनोलाय मानो नांगौसि आयौ सोंनोबो मोनला होमबा? दङ आरो आं ओरैनो जिरायनानै नों नुवाखै नामा? नुवाखैलै खाना जाबाय आङो। हा नोंहालाय अबावथो थांनो नागिरदों बुथरथरनो दखानाव थांनो नागिरदोंबा आंनो खुरखुरि पेकेटनि लाबोफानाय ओइ फैसा गैयालै आंनियाव लाबो फैसा हर। खेफा साल्ला दुनियायाव गैयै खेफा था अब्लालाय थांसै आङो। आरो माखौथो नायबाय थादों बुथरथरनो गाव गैयासो दाउस्रि बायसि। नै नोंखौ दानो जोबगासिनोसो ना होगोन बुथरथरनो थै बालन्दा बुथु साल्ला इसेबां मोजाङै रायज्लायफुनाय टाइमावसो भंग खालायना होदों दा आङो बिबारि जानानै रायज्लायदों बिबारि जाबाथ' एसे लिमिटाव रायज्लायनांगोन ना दा आरो खनले फन हरबाय थाबा आंखौ थुंगालिलि सानगोन ना एसे मोजां जाना दिन्थिनांगोन अब्लासो बियो आंखौ लाइक खालामगोन लायो थै दाथ' आङो गाबोनसो हरनांसिगोन फनखौ दिनै जुदि आरो हरबावबा सेस आंखौ थंगालि होनना सानखागोनहाय बिथोनोबो हरा गोसोखौ हमथाना लाखिगोन आङो जेमान हरनो गोसोबाबो गोसोखौ हमथाना लाथारगोन आङो हुइ बालनि सालारि माइखौ लामबा लामनानै आंखौसो नेनो थिनलांबायलै बारुरु बासोलै आङो बालनि हा मानोथ' आलासि जानो थांनायाव बिदि माइ लामना गालांनांगौ आयाबो धै ए बाराबा नेयालासिनो आरामसे उन्दुना थाहैगोनलै रखर जाग्रा आदा हा मा बिबारनि बायदिसो माथो खोनाबायलै आङो औ आङो दे ए माथो बिबारि आगैसो फैया दिनै खावब्ला नुजाफैबाय माथो र' आङो सियार लायनो थांनि र' नांलायला दे आदा आं जिरायथ'ला मानोसि जिराय साहा लोंलांनो हागोन आं फुदुंगोन दे साहा नांलायालै जांग्रा आदा मा आयं मोना गैया नामा गैयालै बिबारि आगै बिसोरो आलासि जानो थांदों आलासि जानो थांनानै माबा माइ लामना गालांदोलै आंहासो दिस्टार्ब नेनांगौ जाबाय अ आयं मोना आलासिसो जानो थांदों होमबा औ बिबारि आगै औ आङो अमा फिसासो सोंनो फैदोंमोनलै माथो नोंसा अमा फिसा फाननो दङनो ए सोर खिन्थानाय मदरगि मादैया खिन्थादों आंनो अ दङ थर' मा नोंनो नांगौ जादों नामा औ मासे नांगौ जादोंमोनलै दाथ' आयं मोनाबो गैया दे बिबारि आगै आं थानायावलाय बिसोरखौलाय मानो नांलायगौ आं दङना नाङा खोनादे आदा आयंमोन फैबा लांफैगोन दे बिबारि आगै आं थानायाव मानो बिसोरखौ नांलायगौ आं मा मानसि नङा आरो नंलाया होमबा मानसै नंगौ मालायबा आयंआ बोरै फानदों मा दामाव फानदों नों मिन्थिगौ आरो दे आगै बिबारि मानो मोनथिया जानो मिन्थिगौ नाङा दे थेवबो जांग्रा आदा आङो गाबोन लांफैगोन बिसोर फैबा आयंमोना फैबा ओइ बिबारि आगै आं थालायनायाव बिसोरखौ मानो नांलायगौ थु लायनि थु अबे मासेखौ नांगौ आरामसे बासिना लाबानो जाबाय बुन्दा नांगौ ना बुन्दि नांगौ नोंनोलाय आंनो बुन्दिसो नांगौ अ दङ मेरला दङ आराम फुस्था दङ दाब्ले आयंआ नोंखौ रायबालाय रायालै नोंसा दाब्ले आयंआ राया आंखौ मानो रायलाबायदों आं मिन्थिगौ ना थौ आं दङ ना थौ लायनो हागोन दे आरामसे बासिना लाबानो जाबाय अबे मासेखौ नांगौ दे अब्लालाय आयंआ जुदि जेबो बुङाबा थोब्लालाय लांनोसै थो अमाखौलाय अबेथिं खादों न' उनथिंनो खाना दोनदों थौ अब्लालाय लांनोसै आंबो आयंआ जुदि रायमाराबा ओइ रायालै थु सिन्था खालायनाङा थौ नै नाय आगै बिबारि कतक फुस्था ताग्रा दङ साफा रावनियाबो बिदि एसेबां साफा फुस्था जायालै रावनिबो अमा फिसाया औ अमा फिसाफोरालाय मोजां गोजा मोजां थर' जोंहानि बायसो बरावबो मोजां मोननाय नङा नोङो आगै बिबारि दे थेवबो मोजाङै बासिनानै ला अबे मासेखौ नांगौ नोंनो जेखि जाया मासे हरबाबो जागोनलै जांग्रा आदा माथो समान गोजा अमा फिसाफोरालाय थेवबो नोंनो अबे मासेखौ नांगौ मोजाङै बासिना लानाय जेखि जाया गोसोम मासे हरबानो जागोन दे गोसोमखौ लांगोन आङो बुन्दा नाङा दे बुन्दिसो
जागोन दे आगै बिबारि अमा फिसाखौथ' जोंहा 3000 3500 फानगासिनो दा आङो बिबारिनिफ्रायथ' एसेबां लानो हानाय नङालै 1000सेयावनो हरगारगारनोसै आं रखर बेसेबां हरगोन जांग्रावा दा है नोंनिफ्रायलाय अबा बुरजा लाखिनो हानोलै आङो दे 1000से होलांबाबो जागोन दे 1000से 1000सेल' लाखिनोसै आरो नोङो नाङा दे 1000सेल' लाखिनाङा 3000 लाखि आयंआ रायगोन अबावबा बिबारिनिफ्राय बुरजा फैसा लाखिनोबो बोरैबा मोनोलै बेसेराफोरा उना खानानै अबावबा फैसा मोनदों खथ' खस्थ' खालाय खालाय फैसा जमायनासो अमा बायनो फैदों बे थगायगारनोसोलै बिनिफ्राय आङो एसेबां 3000 मानि लाखिनो हानाय नङालै बेथो है जाम्बि एसेबां 3000 मानि लाखियालै हा मानो अमाया दाम खमायदों जाम्बिलाय नोङो मोनथियाखै नामा 1000से 1500 बेफोरबायदिसो जादों अमानि दामा हाइस गिदिर फुस्ताफोरखौनो 2000 फानदों दा जोंहाना एसेबांबो फुस्ता नङाना एसे फिसा फिसा बेनिखायनो आं नोंनो 1000सेयावनो हरनोसै आरो ओरैनोबाबो हाथायाव लांबाबो बिदिनो 1000सेखौल' मोनखागोन आंनिबा अ दाम खमायदों न' आं आरो मोनथियाना बायफेराबो आरो सानसेबो फिफेराखैबो बेनिखायनो जेबो मोनथिया माथो मदरगी मादैया 3000 3500 बिदिसो बुंदोंमोन है बे मदरगी मादैया जेबो मोनथिया बियो बै आगोलनिफोरखौनो बुंलाबायदो आरो बेलाय आगोल माने बै साननैसो सिगां मा दाम जादोंमोन अमाया बेखौनो बुंदों आरो बेलाय जेबो मोनथिया बियो अ जोंफोर आरो जेबो मोनथियाना बायफेराबो ना नोंसोरो आरो फिफेराबो दे लांदो मासे नायनानै मोजां नायनानै अ नोङो हमना हो आं हमनो हानाय नङा अ जागोन आं हमना होगोन जेबो सिन्था खालायनाङा नोङो दे बुं अबे मासेखौ नांगौ नोंनो बै फाख्रानि खाथियाव थानायखौ नांगौ आंनो बेखौ ना ओं बेखौनो हरदो दे